Hello everyone, बयखौबो खुलुमहरबाय आंनि चेनेलाव दिनै नै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोननि गेजेराव नै आंजों सोर सोर दं लोगोआव जि गरमहाय दाबो बोथोरा दिनै जोङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों हदाय थांबाय थायो आरो दा होमबाबो दिनैसो बे भिडिअखौ लानाय जाबाय लन जाखानाय दं नालाय बे लनखौ जिरायहैनोसै ना जोंनि नाहरबारि एरियाखौ देखायलांसै आरो आं नोंथांमोननि गेजेराव नायलांबाय थादों आंजों लोगोसे ना मा होनो फैदो ओइ फैदो लोगोफ्राथ' मेरला मेरला दंथारो मा खालामनो जोंनि नाहरबारि एरिया जों थानायनि एरियाया नै नायदो बेराफोराबो जिला जिलि जाजोब्बाय ओइ उनाव सानै फैगासिनो दं आरो नै बेबो लोगोआव हदाय हाप्ता बुधबाराव लन थिरायनो थांबाय थायो होमबाबो लानाय जाया आरोना बे भिडिअखौ आङो दिनै एसे फिसानो शेयार खालामनो होननानै नोंथांमोनजों रायज्लायनो होननानै फैबाय आरोना बे लामाया थाबायलांनायावनो गोसोखांनानै आङो माथो खालामनो होननानै मोनसे भिडिअ आगारनोसै होननानै आङो लानाय जाबाय आरो स' बेखौनो नायलांबाय थादो मोजां मोनोबा आंनि भिडिअखौ इन्ट्रेस्ट मोनोबा नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो नायनायजों लोगोसे आंखौ अनोबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान फैयो अननानै साबस्क्राइब खालामलां आरो लाइकबो खालामलां कमेन्ट हरनो दाबाव ना नै जोंनि नाहरबारि एरिया आरोना बियो जों थानाय एरिया ओमफ्राय बेयाव एसे थाबायनानै थांगोन आरो जों थाबायनानै थांनानै फैगोन आरो थाबायनानै नालाय भिडिअआबो बारा मोजां जाया जानो हागौ रायज्लायनायफ्राबो बारा आवाजफोरा मोजां फैया जानो हागौ होमबाबो आसा खालामो नायगोन आरो मोजां मोनगोन होननानै स' बेनोसै फैबाय थादो आंजों लोगोसे मा मा देखायलांनो हायो देखायलांसै आं ना मा होनो नै लोगो माखासेफ्रा नै जि साइज साइज गा लोगोफोर सोरबा फसायोबा बुंहर नै सोर सोर फसायो बिसोर सिख्लाफोरखौ बुंहर हरनो हागोन आं आंनाव माबा दं आंजों लिंक खालाम आरोना जा साइज साइज गाहाय लोगोफोर डिमापुरनि सिख्लाफोरा सिख्ला देलें देलें ना दासो देरफुनाय नै ओरैबो सासे जि साइजआ खावलाय फाव दुरदुरनो फाव दुमदुमनो नै ओरैबो सानै नै मालाय सिख्ला सानैया थादों बेरायनाया थाबाय बाल नै नाहरदो बाल हाय होनदो बाल मा हायबो होनद्रा हाय बिसोरो लामायाव जि थाबायगासिनो आरोना जि इन्ट्रेस्ट आरोना ज' थाबायलांलाय उनथिंजायबो दं सानै लाजिलायहाय नै ओरैनिया थांजानो जायनावबो लाजिलायो लन जाग्राफ्रा हले बेला बेला मा खालामनो बेखौनो टाइम पास लाबोलायबाय आं नोंथांमोननि गेजेराव
फेमिलि लोगोफोरजों लन होनानै फैखांबाय दायो फैबाय आरोना नै फैफिनबाय आरोना जों गासिबो दिनैनि भिडिअ'आ बेनोसै मोजां मोनोबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो साबस्क्राइब खालामदो दाबाव दिनैनि भिडिअ'आ बेनोसै आरो नै आंजों लोगोसे जों सोर सोर थांदोंमोन फैबाय आरोना माखासेफ्रा बेयावनो थाबोबाय आरोना जायगानिखा मालाय ओमफ्राय जोंहा एसे गोजान नालाय फैबाय आरो जों बेनोसै दिनैनि भिडिअ'आ बिदिबा बेयावनो फोजोबनाय जाबाय बाय।